Front BKborovlog like done by thank you Romor agay ma oंख्रि बाजै होनदों आङो बेदर संनो नागिरदों आरो दे आंनि सोलोंथाइबो फैदों फैलायबाय आब' नोंनि एलबियाव मा मावहांदों होनदों ना आङो बेदर संनो नागिरदों आसुना मा खबर नेरसोना मा बेदर आब' होनदों आरोना अमा बेदरसो आगै अमा बेदर संनो नागिरदों आरोना आङो ओमफ्राय आब'निया मा गामिमोन आब' होनदों आरोना आङो गामिया मा होनो आङो बङाइगावआव थायो आगै दायो आङो single boy hello BKborovlog मा खालथांरा होनदों आरोना दिब्रांसना आङो माबा बेदर संनो नागिरदों Obisek support me please guys bola ओमफ्राय जोंहा सिंगेल गैयामोन बायद' नोंगौ नामा आंनोबो अनलाइन डिलिभार खालामहर बाजै बिके होनदोंना जागोन दे सिंगेल आगै मा जेरिमिया थाव खालारि बेदरा होनबाय आरोना मानो जिरि मानो थावा आङो बेसे गोथाव संगोन जिरिमिया नोंसोरो नुबानो लुबैलायनाय संगोन आं जिरिमिया
जोंहा अनसु बर' हाय आब' होनदों हाय आगै अनसु हाय ओमफ्राय जोंहा जिरिमिया औ दाउलेब होनबाय आरो ना औ दाउलेब नामा ओमफ्राय जोंहा नेर्सोन नामा होनबाय द' खुदै गलायबायलै आब' होनबाय अ नंगौ नामा आगै सना ओमफ्राय सिंगेल बया मा होनदों जा गोथाव गोथाव जायोलै गावहाल' ना बाजै होनदों अ गोथाव गोथाव जायो आरोना आगै गोथाव गोथाव जानाय नुबाय सना नोङो बिबाजैखौ आं मालाय संनायखौसो जानो लुबैयो आं संनो रोंबाङाना बारा सिंगेला गैया लाइक दान दे बिमा होनदों अ दे दे जागोन दे थेंकिउ थेंकिउ बय जायासै बिदिनो इन्द बय जेद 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 बाजैया हा संबाय अमा बेदर बिदि होनबाय आरोना अमा बेदर संदों आङो नेर्सोना औलै आब' हायोबा हम डिलिभारि खालामना हर ओंख्रि होनबाय आरोना हर खुरैसे होनबाय आरोना अ हम डिलिभारि हरनोसै आरोना खुरैसे बयनोबो होमबा सिंगेला गैया होनबाय दा आंबो दासो संबाय दाउलै बाजै होनदों औ टेस्टि नोंनाबो सिंगेल आगै मालायसो अमा अनसु होनबाय मालायसो अमा बेदर बावलाय होनबाय अ जोंहा नै इन्द बया जेद जेदा मा ना मा जाबाय आरो ना प्रमदा हेलौ बाजै होनबा हेलौ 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 ओमफ्राय सिंगेल गैया बिके बाजै अमा बुरिसो नामालै हा हांबाय आं सिनाया बुरैना सिख्लाथाय सिनाया दे सिंगेल आगै सना अमाखौ मोजां ना गाज्रि जेबो सिनाया आरोना लाबोनानै संबासो मालाबा गोरा माबा मा ओरै मोनजालाबायो आरोना ओमफ्राय जेरिमिया मा होनो औ नालेब होनबाय ओमफ्राय जोंहा अनदों थेंकिउ सनदे लाइक दानल होनबाय औ आं माबा हरहां ओमफ्राय जोंहा राबि आदसा औ बाजै वाट इज दा खारि होनबाय आदसा अमा बेदर थावगोना थावला आंनि अमाया थावगोना थावला आंनि अमाया जिरिमिया आं लामासो थाबायदों होनदों आदसा लामासो थाबायदों आरो ना बार जादों नामा जिरिमिया लामा मा खालामदों इन बय मेसेज काट मेसेजखौ मानो काट खालामखो नै आंनि अमाया माबा ओंखारबाय आरो दै ओंखारबाय नै ओमफ्राय सिंगेला गैया मानो नों जानो हाथारो नालै बिगुरखौनो अरसैनो हानाय नङादां होनदों आङो बिगुरखौ जाखाया सिंगेल बय आगै बिगुरखौ जाखाया आङो गारखायोसो आङो डाइरेक्टनो
बिगुरा गोरा जायोना अरनो हायाना आङो बारा संनोबो रोङा माने मालायफोरनि संनायखौसो गोथाव मोनो आङो Jadi mana dia lah? Oh, underna. Oh, mentai. Hai abon dan hai agli mentai. Mentai ama bedor songken bagi. Oma bedor songdeng. Baca Iliza nuza bedor na. Hai abon dan hai agli. Yang in boy aja. You cannot see me. I am John Cena. Inggris di mana mah ini zaman dulu dong. Logo gayaba logo zade abon derna. Oh zade Ariza. Iliza logo gayaba logo kalamna. Zoyan jana ne komen hurnan deh nagai. Iliza. Angga nunggu hurtin deh Richard deh. Elzi dayu kedem kalamna nih deh. Palu di naik kubu yang yami abo mbak obe apa abo in bu man de men abo abo zambi selai bazainya ha zambi selai bazainya digurau se acha single bu ya se medona ada logo gayaba masinggal boy agya zambi selai bazainya digurau se vitamin o थायो बा फाग्लिलाय हा मिनिनाय आरोना आङो बिफोरखौसो गारो लायो बिफोरखौसो जाया आङो आंना एसे उल्थासोलाय होनबा ओमफ्राय इनबया आब'आ दर एदग्लिबाय होनबाय आरोना आदसा एदग्लिद्रायबाय ना मा जाखो आङो एसे गोबाव एवनानैसो दैखौ होगोन आरोना आं थाब दै होआ ओमफ्राय जोंहा मोनथाय मा होनबाय दं यामि आब' होनबाय थेंक इउ यामि ओमफ्राय जोंहा इलिजा आबैया आब' आङो बरमानिफ्राय नायदों आगै थेंक इउ बरमानिफ्राय आंखौ सापर्ट होनायनि थाखाय लोगो जादे आगै सना आङो नोंनो बेग हरगोन दे आगै दे आंनि भिडिअआव कमेन्ट हरनानै दोन साब खालामनानै भिडिअखौ ससे नायनानै कमेन्ट हरनानै दोन दे आं हरफिनगोन दे जा बावसुला मा होनखो खुलुमबाय बाजै होनदों आरोना थेंक इउ बावसुला थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जा इलिजाया माने होनबाय आरोना इलिजाया मा होनखो बावसुला जयेन मी होनदों आरोना खै खैराकारि नामाबो 50 ओमफ्राय मा होनबाय दं 55 जै होनदों आरोना आदसा ओमफ्राय बावसुलाया मा होनदों आंखौसो लुबैहोबाय माथो बाजै होनदों आरोना लुगैबाय बावसुलानो इलिजाया लाइक दाना बुंबाय थेंक इउ आगै थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा मोनथाया मा होनखो हाय इलिजा मा खबर होनदों ओमफ्राय इलिजाया मोजां होनदों सिंगेल बया बानलुआबो एसेल' आरो होनदों आरो दायो होबावगोन गोरान देरनायखौ सिंगेल बय आगै
इलिजाया आब' अखा हादों जोंनिया होनदों अखा हादों अ जोंनाव एसे मा होनो फ्रि फ्रि हादोंमोन दहायो गैला आरो दायो औ आं माबा माबि ओंखारबाय नै सिथाबबाय आइ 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 दसे थानानै दै हैनोसैलां ओमफ्राय जोंहा मा होनोमोनलाय खैराथारिया मा होनोमोनलाय दरसे हरदो रा हा बाजै होनदों आरोना जा ओमफ्राय जोंहा इलिजा गैया आब' बहानि नों होनदों आगै आङो बङाइगावआव थायो इलिजा ओमफ्राय जोंहा रेम्ब' बर'आ मा होनदों क्या सब्जी अच्छा बनाया रे बोला फिग सब्जी है ओमफ्राय इलिजाया मा होनखो अ जागोन दे आब' होनदों आरोना औ आगै इलिजाया रेम्ब' जयेन मि ना मामोन ओमफ्राय मोनथाया आब' ब्लु होलाय होनबाय मोनथाय आगै हरबाय आङो जारला जायाखै नायलाय ओमफ्राय जा इलिजाया आब' आङो ओंखाम जानि र' होनबाय अ दे आगै दे बावसुलाया आंना गोथां आंना गोथांमोन माथो बाजै दाना बाजै दाना माथो गुफुरसो जाबाय होनदो गोथांमोन दाना गुफुरसो जाबाय ओमफ्राय इलिजा आब' ब्लु होनो हागोन नामा होनदों हागोन आगै हायो ओमफ्राय हरबाय दे आगै सिंगेल गया बानलु गोरान जा गोथाव जायालै बाजै आरो खिनायाबो आलौवोलै बावसुलाया आंनोलाय बाजै होनदों आरोना जानोमोन नामा बावसुला सोरनिबो कमेन्ट थाबोबाय नामा रेम्ब'नो मेसेज थाबोबाय नामालै बावसुलाया आंनाथ' गोथावमोन आंनोलाय होनबाय ओमफ्राय जोंहा सानसुमा नुजाफैदो आरोना मा ओंख्रि आब' नोंसिनिया होनबाय आङो बेदर संदों आगै सना ओमफ्राय जोंहा बावसुलाया आंनाथ' गोथांसोमोन होनदों गोथां इलिजाया मा होनखो मा खबर आब' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेला खम जारला ना बाजै बिकि होनबाय आस्सा माया आगै सना आङो माबानो मा होनोमोनलायो मा नामोनलाय मोनथाय नामा ना आङो ब्लु होनाया जायाखै नामालाय मोनथाय आं ब्लु होनाया जायाखै नामा मोनथाय दै होनसै एसे थानानै
ओमफ्राय जाबावसो मा बुजियाखै नामा बाजै होनबाय आरोना बुजियाखै आङो मोजां सानसुमाया मा होनखो आब'खौ माथो नुवाखै होनबाय आरोना ओमफ्राय इलिजाया आं नुवाखैनो इलिजाया आब' आंनि आच्छा आइडिया इलिजा रानि नार्जारि आच्छा इन्सटाग्राम जागोन दे नामाबा नायगोन आङो ओमफ्राय इलिजा रानि नार्जारि ना ओमफ्राय जा अनजालु हेलौ आब' होनदो हेलौ आगै अनजालु हेलौ अनजालु आब' ब्लु होलाय दे होनदो ना होबायमोन दे अनजालु आगै माबा मोनथायनिया ब्लुआ जायाखै नामाथाय थांखो ना माखोथाय ओमफ्राय जाय इलिजा आगैया अनजालु हाय दिनैसो होनदो आरोना अनजालुआ इलिजा सना मा ओंख्रि जाखो सना होनबाय सिंगेल बयआ बानलु गोरान जाना खिबा होनदों खिबा होनदोंलै बाजै खम जारलाना होनदों नोंगौ नोंनाया नोंखागौ आगै बिबोनां सना बानलु गोरान जाबा खिथानो आलौजोबखायो खदाल हाय होनदों हाय खदाल हाय आच्छा रायलायोना ओमफ्राय जा इलिजा आगैया आलु दाउ आदा होनदों आरोना ओमफ्राय जा अनजालुआ दासो सना आंहा नों दासो सना आंहा नोंनाबो दिनैसो लोगो मोनबाय होनदों आरोना नोंखौबो दिनैसो लोगो मोनबाय होनबाय जा बावसुलाया आंना ब्लु सोमोन बुंदोंमोन दे आच्छा गुफुरसो ओइ र' होफिनबाय दे आङो बावसुला आं होफिनबाय मोजां अनजालु आगैया इलिजा भिडिअ खालामाखै सना होनदों आरोना सिंगेला हा हा मिनिबाय ओमफ्राय जा नेर्सोना आब' फैफिनबाय आङो दसे आच्छा आच्छा माने क्रिक होदोंमोन होनदों क्रिक ओमफ्राय अनजालु आगैया मा होनखो बावसुला भिडिअ गैया नोंना लोगो जागोन ना जाया आंजों होनदों आरोना आं दै होनोसै ओमफ्राय जा बावसुला मा होनबाय ना आंखौ सिनायाखैमोन नामा बाजै होनदो बावसुला सिनायाखैमोन आरोना आङो सोरमोन बावसुला ओमफ्राय नेर्सोन आगैया मबाइल चार्ज आच्छा मबाइल चार्ज होदोंमोन आब' होनदों ना चार्ज जोबदोंमोन आरोना दे कमेन्ट दावखासिगोन नामा आंलाय जालायबाय खोमा नै बेयाव कमेन्ट दावखासिलाय खोमा
Liza video agak yang jalur Rusiana oमफ्राय सिंगेला गैया अके बिके बाजै आं ओंखाम जानो दे नोंनि बेदरखौ आच्छा नेनो हालालै दे सना बेबो नाङा दे सना दे नेनो हालाबा जागोन मा ओंख्रिमोन सिंगेल लागै खिथाबायमोन ना दहायो ओमफ्राय जोंहा राजेन मा ओंख्रि बाजै होनदोंना ओंख्रिखौ आङो बेदर संदों अमा बेदर ओमफ्राय जोंहा दिपक नुजाफैदों मा बेदर संखो बाजै होनदों आरोना आं अमा बेदर संदों दिपक आगै ओमफ्राय जोंहा बावसुलाया आंनोबोलै ब्र कन्टेन्टखौनो मोना माथो आब्र' होनबाय आरोना आच्छा कन्टेन्ट गोमाबाय नेरसोना जोंहा मा होनगोन आब' होनदों आरोना इलिजाया मा होनगोन जयेननि होनदों अनजालुआ लोगोलाय जाया ब्र बावसुला होनदों आरोना ओमफ्राय नेरसोना मा होनखो मैया मोनायावबो संगिता बाजैनि एलबि नायनानै बेबाजेनो उन्दुलांदों आब' होनबाय नंगौ नामा मबाइल मा होनो मेगना मबाइलावबो थाबाय थाबा मेगना निन नांखायो बोरैबा हारसिंनो दो थाङोना ओमफ्राय जोंहा बावसुलाया मा होनदों इलिजा आगैयाथ' आंजों लोगोखासो माथो आगै होनदों आरोना लोगोखासो नो बावसुलाजों ओमफ्राय जोंहा जिगयारिया मा ओंख्रि बानायसे गोदान मोनदा आं लोगो जागोन ना जायाथाय आंजों नों लोगो जायो जिगयारि लोगो जायो लोगो जानानै कमेन्ट हरनानै दोन जोंहा भिडिअ नायनानै आं दा बेक हरफिनगोन जिगयारि ओमफ्राय जोंहा दिपकआ मा खबर बाजै होनदों खबरा मोजाङानो आंनिया ओमफ्राय नोंनियालाय माबायदि लाइकबो होदोब्रा लोगोफोर सनाफोर लोगोबो जादो गोदानफोर दंबा सिंगेला बाजै नोंनि ओंख्रि संनायखौ हरनि 12था जाबाबो मोनजानाय नङालै नोंखागौ सिंगेला 12था जाबाबो मोनजानाय नङा जा बिरगोना बाजै मा ओंख्रि संदों होनबाय बेदर संदों आङो बिरगोन ओमफ्राय जोंहा नेरसोना आब' आंना आरो टिउसनानो आच्छा 3:30 PM आवसो जोबो आब' 3 PM निफ्रायसो 7:30 आवसो जोबो आच्छा मार उन्दुनो ओंखारो आब' मेगना होनदों आरोना बेखायनोथ' मेङो निन नाङोना मेगना नेरसोन आगैथुना ओमफ्राय जोंहा दिपकआ आंजोंबो लोगो जा बिके बाजै होनदों ना आच्छा नों लोगो गैला नामा होमबालाय दिपक लोगो जा दे दिपक लोगो जा आंजोंबो ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनखो बिरगोन जयेननि होनदों आरोना इलिजाया जयेन जानोनो बिरगोन ओमफ्राय जोंहा नेरसोना आब' अमा आरो थास' बिबार आंनि फेभरेट आच्छा ओंख्रि आंनि आब' होनदों थास' बिबारखौथ' दहाय सानसुआवसो जाबाय ओमफ्राय दायो आरो दहाय सानसुआवथ' मोनासै अमा बेदरखौ नोंनि फेभरेट बायदि जासिगौमोन आरोना आगै थास' बिबारजों अमा बेदर बा जों दहाय जादों आरो बिबारखौ एक्सट्रा गोथाव मोनथारो नामा नोङो आगै थास' बिबारजों अमा बेदरखौ ओमफ्राय जोंहा अनजालु आगैया बिरगोन सापर्ट खालामदे दे होनदों आरोना ओमफ्राय बिरगोना मा बेदर होनदों अमा बेदर बिरगोन
ओमफ्राय जोंहा नेरसोना आब' सना होनदों आरोना बिरगोना जोंहा अमा बेदरसो होनदों आरोना अमा बेदर आरोना आंबो अमाखौनो संगासिनो ओमफ्राय जोंहा अनजालु नेरसोन लोगो जादो दे ब्र' होनदों आरोना जोंहा दिपकआ नोंजों साब दंखायो बाजै होनदों आरोना आस्सा आङो माबा खालामबाय नामा सानदों ओमफ्राय जोंहा जिगयारिया अल साबधान साबधान बिस्राम हाय आब' अनोब्ला माबा ना हरदो आब' आंनिखौबो होनदों आङो हरगोन दे नोङो कमेन्ट हरना दे आं दा एलबिदानबा हरफिनगोन दे आगै दे जिगयारि जायखिया सोर सोर आंनाव मा होनो मेसेज हरनानै दोनदों हरफिनगोन आङो दै ओमफ्राय जोंहा नेरसोना अनजालु ब्र' अके होनदों आरोना ओमफ्राय जोंहा नेरसोना औ आब' होनदों बिरगोना थास' बिबारा मोनामसोगारो होनदों आरोना अ मोनामनाय मोनो नामा मोनामसोगारोनो जोंहा ओमफ्राय दिपक माने गावगाया साब खालामाखै खोमा आंजों नों होनदों आं साब खालामखानायसो आंखौ होनदों नामा नोंनिखौ साब खालामखानायसो आङो नोंनो साब नांगौ नामा नोंनो साब नांगौ मबाइला गंनै ना गंसेजों हरनानै दोननि दे आं नोंनो दे दिपक र' भिडिअ नायनांगोन भिडिअ नायाबाथ' जानाय नङा गंसेया ओरैनो हेफाजाब होग्रा आरोना मायावबा कमेन्टआ माबायदि जायो जानो नागिरलाया नै मायावबा कमेन्टआ ए जानो थांफिनबायसो कमेन्ट माबा दायो माबाना फिनसिगोन दे आङो साब खालामहरबायमोन कमेन्टआ बेयाव दावखोबावला गैया बेयावबो जाला नामा एसे गोमोरबाय मबाइला माबा बिदिनो जायो बेयो मोनसेया कमेन्टआ मा जाखो बे थांथ'बासो र' दे नों साब दंखायो बाजै महेश गयारि नेरसोन अनजालु ब्र' होनबाय ओमफ्राय बिबारा थास' बिबार होनबाय राबिया मा होनगोन थार' फ्लावार एन्ड फ्रग मी आच्छा मिट माय फेभरेट बाजै सना होनदों ना आच्छा टेस्टि जायोना आच्छा आंना गोदौजोब्बाय ओंख्रिया ओमफ्राय दिपकआ गावखौनो साब खालामाखै खोमा आंजों नों होनदों आंना नोंजों साब खालामखानायसो दिपक ओमफ्राय आं नोंनो मोनसे खालामहरबावबायसो आङो नैबे ओमफ्राय अनजालुआ अन होनदों बावसुलाया बाजै मोखांखौ नुबा एसे इन्टारेस्ट जायो बाजै देखायदो दे मोखांखौबो होनदों आरोना र' दे आङो गोलोमजोब्बाय नेरसोना मा होनगोन आंनि फेभरेट ओंख्रिखौ नोंनो खोन्थानोसै आब' थास' बिबार जों अमा लकेल दाउ सबाय लकेल दाउजों थास' आइथिं लकेल दाउजों थारुन आंनि आब' फेभरेट आरो अनला ओंख्रिखौथ' नायनोनो सुखुवा नायनोनो सुखुवासो होनबा ना मा जाखो अनला ओंख्रिखौ फेभरेट आरो अनला ओंख्रिखौथ' नायनोनो सुखुवा होनबाय गोथावसो मोना होमबा टेस्टि लिरबाय ओमफ्राय सुखुवा लिरबाय आरो नोङो ना खथ्थ' गोथाव होमबा टेस्टि नोंनि फेभरेटआ ओमफ्राय दिपकआ बाजै
खर' सादोंलै दोनथ'नोसै दे बाजै अदसा खर' सादोंना दे औ दे ओमफ्राय जावन जाला होनदों दिपकआ लाइक दानबाय थेंक इउ दिपक लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय नेरसोना मा होनखो थास' बिबार अमा बेदरमोन अमा बेदरमोन होनदों आरोना ओमफ्राय मा होनदों बाथ' आथिं लायनो हाया जागोन खुरै थामसो आदसा जागोन आं आब' होनबाय आरोना बाथ' खुरैथामसो जागोन होनबाय दिपकआ मा होनखो मैया एसे लोंदोंमोन दे बाय आदसा बेखायनो खर' सादों आरोना मैया खर' सादों फांखायाव एसे थाहैनोलै र' आङो बिराद गरम मोनबाय आंखौ आंना बेयाव कमेन्टआ दावखोआसै मानोबा ओमफ्राय जोंहा मा होनदों राबि रिमारिया आपका पाया साथ में देखने के लिए आपका पाया साथ में देखने के लिए नहीं मिलता अच्छा क्या काम करता हो भाभी पाया ने बोला अच्छा आपका जो भैया है ना ये डिपार्टमेंट में काम करता है मतलब एसएसबी है रवि दैमारी गरम है Silakan apa tadi? Duduk lah rasanya. Cara. Dan ang ko rin kasi Lwgwpwr अच्छा एसएसबी जॉब करता है अभी गुड जॉब बोला ओके हाँ जी थैंक यू नेलसना आब' आं दुगैनि र' दा दसे थाना आदसा ओंखाम जाना फैफिनगोन आं होनदों अ दे नेलसन
Nga belum belum dan hello good evening dia na hello good evening
No, come on.
लाइन थांबायहाय जारलासो फोरोंफैदोंमोन नामा मा बेदर होनदोंना अमा बेदर संदोंमोन ओमफ्राय लाइन थांना होबाय न'आव लांनोसै र' न'आव माने माबा दङ नै